Chakrasila Tea and Agro Producer Company Limited ni मावखुलि बेखेवनायजों लोगोसे आबादारि सांग्रांथि मेल खुंदों। आबादारिफोरनि आबाद दिहुननाय बिथिङाव हेफाजाब होनाय, थुलुंगा होनाय आरो आबाद दिहुनथायखौ फाननाय बिथिंजों लोगोसे आबादारिफोरनि रांखान्थि बिथिङाव जौगानाय लाबोनायनि नोजोरजों Chakrasila Tea and Producer Company Limited नि बानजायनायाव BTCनि आबाद बिफान आरो Indian Institute of Entrepreneurship गुवाहाटीनि हेफाजाबजों दिनै क'क्राझार जिल्लानि बावखुंग्रि बियाबनि सिङाव थानाय सिलगारा बासबारि गामिनि हाथाइसालियाव Chakrasila Tea and Agro Producer Company Limited नि मावखुलि बेखेवनाय जायो। बेजों लोगोसेनो ओनसोलनि आबादारिफोरखौ लानानै मोनसे सांग्रांथि मेल खुंनाय जायो। हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लानानै मावखुलिखौ बेखेवनानै होयो क'क्राझार जिल्ला आबाद मावख'गिरि बुरलुंबुथुर नार्जारिया। आबादारि सांग्रांथि मेलाव हांख्राय जानानै आलासि महरै बाहागो लाफैनाय IIE गुवाहाटीनि प्रोजेक्ट मैनेजर नीलिनाक्षा जामुआया एग्रो प्रोड्यूसर कंपनी लिमिटेडआ आबादारिफोरनि थाखाय मावनो लानाय थांखि आरो बिथांखिफोरनि सोमोन्दै आबादारिफोरनि सिगाङाव फोरमायथिना होयो। हाबाफारियाव IIE गुवाहाटीनि सिनियर प्रोजेक्ट एक्जिक्यूटिव प्रज्ञान बरुवायाबो बाहागो लानानै आबादारिफोरनि मुलाम्फानि थाखाय बिथांखिफोरखौ माबोरै मावफुंनांगौ आरो आबादारिफोरा बेनि गेजेरजों माबायदियै मुलाम्फाखौ आजावनो हागोन बेनि बागै आबादारिफोरनि गेजेराव गुवारै फोरमायथिना होयो। जोंनि बे Chakrasila Tea and Agro Producer Company मावखौ खुलिनायावहाय फैनानै खबर लाफैनो थाखाय जोङो जोंनि कम्पानि तरफनिफ्राय गोजोननाय थाबाय। दा जोङो बे कम्पानियाव गोबां मानसिफोर जेखिनि दङ बियो साहा खेथि बा साहा आबादजों लोब्बा दंखायो। बेनिफ्राय साहा आबादजों मावनानै जोङो धरक कपारेटिभ हिसाबै सोरबा बेक्तिगत हिसाबै साहा बानायनानै बाजाराव हाथायाव हगारनाय आरो गुबुन देशाव फाथायहरनाय बेबायदि हाबाफारि जोंनाव जागासिनो दंखायो। आरो लोगोसे बेजोंनो जोङो बे माखासे साहा गायग्राफोर दङ बिसोरनि बिलाइ फाननाय मानायाव बहुद असुबिदा जानायखाय जोङो बाहाय मोनसे फेक्ट्रि बानायनोबो जों थाम थिम जागासिनो दंखायो। दा बेजों लोगोसे जों सानबाय जों साहा आबादजोंल'सो जों थांनानै थानो हाया आरो रावबो साहा आबाद मावजोबनो हाया। दा बेनि गेजेरावहाय जोङो जोंनि ओनसोलाव नुबाय जे गोबां माइनि आबाद मावो, बेसरनि आबाद मावो, गयनि आबाद मावो। दा बे आबादफोरजों लोगोसे माखासे इन्टारक्रप्स हिसाबै मावनो हानाय माखासे आबादफोर दंफायो। दा बेखौ जोंनि आबादारिफ्रा नायसनाखै, जाय जों मावगासिनो दङ। दा बे हाबाफारिखौ जे बिथांमोनजों लोगो लांनानैहाय जे बेसर आबादखौ बोरै आरो खालामोब्ला बेखौ एसे बांसिन दामाव जों फाननो हायो, जेराव भेलु एडेडनि खोथा बा प्रसेस खालामनानै जोङो बोरै फानोब्ला एसे बांसिन मोननो हायो। बेनिफ्राय माइ आबादखौबो जोङो जास्ट प्रडाक्सन खालामो फानो आरो बिदिनो सासे फानोब्ला जोङो बाजारफोरावहाय दामफोरखौ बारगेन खालामनो हाया। दा बेखौ जोङो जयै खालामनानै जुदि फानोब्ला जोंनाव एथ' मन जोंनाव माइ दङ, बेखौ जोङो जुदि फानोब्ला जोङो गुबुन मानसिफोरजों एसे नेगसियेट खालामनानै दामफोरखौ जोङो बारायनो हागोन। जों बेखिनि आदब खायदाखौ लादों। बेनिफ्राय बेजों लोगोसे जोंहा मोनसे सिन्थाधारा दङ, जेरै जोङो इक' टुरिजिमनि खोथा मानसिफ्रा सावरायसोलायदों बा टि टुरिजिमनि खोथा सावरायलायदों। नोंगौ बियो बहुत मोनसे जायगाखौ उन्नति खालामनाय बा रां आरजिनायनि मोनसे लामा। खिन्थु जोङो मिथिगौ जे जों साफ्रोमबो सुबुङा सानसे ओंखाम जायालाबानो थानो हाया। खिन्थु बे ओंखामखौ दिहुननो थांनायावहाय जों गोबां खस्थ' जायो आरो बे खस्थ'नि थाखाय जोंनि गोबां सुबुंफ्रा बे हाबाखौ मावनो लानो नागिरा। दा बेबादियावहाय जोंनि बे प्रडाक्सन माबायाबो खमायलांदों। दा बेखौ जों सिन्था खालामनानैहाय जोङो बिसोरजों माब्रै आबाद मावनायावहाय जोंनि मानसिफ्रा ओंखारबोफिनो, बेखौ जोङो एडुकेसन हिसाबै जों लागोन आरो जोंबो मावगोन। बेनिफ्राय जोङो धरक मानो इक' टुरिजिम मानो माबा टुरिजिम लानो, जों मोनसे फार्मनि टुरिजिम जों खालामगोन बाहाय। बे फार्म टुरिजिमाव जों ओरैबायदि लागोन जे बाहाय डेमनस्ट्रेसन गार्डेन थागोन आरो गुबुन गुबुन आबादखौ बे जायगायाव जानायखौ जोङो प्रडाक्सन खालामगोन। बाहाय फैनानै थाफैग्रा माखासे मानसिफोर बानायगोन आरो ट्रेनिं सेन्टार बानायगोन आरो लोगोसे बे जिनिसखौ जोङो स्कुलजों कलेजफोरजों लिंक आप खालामनानैहाय जोङो माबागोन आरो जोंनि फार्मार्सफोरजों मोनसे इन्टारेक्सन खालामनानै जाहाथे जोंनि इयुन जोलैखौ फार्मिंआ जे बेसेबां इम्परटेन्ट, बेसेबां गोनांथि, बेखौ जोङो मोनसे सानदों आरो बेनि थाखाय जों थाम थिमबो जागासिनो दङ। दा बेखिनिखौ लानानै जोङो बे Chakrasila Tea and Agro Producer Companyखौ जोङो दादोंमोन
ओमफ्राय जोङो दा माखासे गभर्नमेन्टनि फिसा प्रजेक्टबो मोननो हाबाय बेखौ सालायनो थाखाय जों बिथांमोनखौ धन्यबाद होयो आइ-नि थ्रयैहाय दा बेनो जोंनि मेइन थांखिया दा बाहाय जोङो बे औवाबारिया बा बे चक्रशिला प्रडिउसार कम्पानिया औवाबारि एरियाखौ बेस खालामनानै लानाय जादों खिन्थु बाहाय मोनसे टेकनिकेल प्रब्लेमा जाबाय मा बाखि क'क्राझार डिस्ट्रिक्ट गोग्लैयो ओमफ्राय डेभेलपमेन्ट ब्लक हिसाबै बे सापर्ट ब्लकआव गोग्लैयो दा ओंखायनो सापर्ट पार्टनि जेखिनि फार्मार्सफोर दङ जों बेखौ लानानैहाय जों बेखौ मावगासिनो दङ बेनिफ्राय लोगोसे जोङो फार्मार्स माने माबा ग्रुप दानानैहाय जों बिसोरनिफ्रायबो बे माबाखौ मेसेजखौ होगोन आरो बिसोरखौबो जोङो इनभल्भ खालामगोन ओमफ्राय बिसोरनि बुस्थुखौ जोङो ओरैबायदि सिन्था खालामदों जोङो प्रसेस खालामनानैहाय फिसा फिसा माने प्रसेसिं इउनिट बानायनानै जाहाथे बेखौ मार्केटाव जों डाइरेक्ट जोंनो होनो हायो जेरै जोङो साहाखौ जोंहा दिनै बानायगासिनो दं बे लाइनजों जों लांनो थाम थिम खालामदों जाहाथे साबसिन दाम मोननो हायो